वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, नैबे मोनसे भिडिअ, जाय भिडिअखौ आं मा होनदों नोंथांमोना थाम्बनेइलावनो नुखाबाय। जादु गोनां सोदोब। जादु गोनां सोदोबा माबे? जादु गोनां सोदोबा माबा मोनसे नङा, गोमोरनाय रोंनाय रोङि नङा। इंराजि मोनसे सोदोब, जाय सोदोबा बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन मा दङ होनदों, ओंथि दङ होनदों। मोनसेल' सोदोब, बेनो जोबोद बुरजा ओंथि। मा होनदों नोंथांमोना नैबे चार्टआव नायबा नुलांगोन। नोंथांमोना गाहायनिफ्राय लानानै स्ट्राइक सोदोबनिफ्राय लानानै 250था ओंथि दङ। स्ट्राइकनिफ्राय लानानै गोजौ फारसे बयनिख्रुइबो बांसिनाव दङ सेट, SET, सेट। 430था मिनिं दङ जाहैदों, ओंथिफोर दङ। होमबा बेबायदि सोदोबा मोनसे जादु गोनां, जादु बायदि नंगौना नङा? जादु टाइपनि बेयो मोनसे सोदोब एबा सोमोनांथाव सोदोब। जादु माने सोमोनांथाव सोदोब। जे मोनसे सोदोबानो बेबायदि ओंथि दङ। नाथाय बेयो नङा दि मोनसे सोदोबानो बे मोनसे एखे रोखोमैनो एखे थाथायावनो एखे पजिशनावनो ओंथि दिन्थिबाय थादों, बे नङा। गुबुन गुबुन पजिशन बा गुबुन गुबुन थाथायाव ओंखारलाङो। जेरै भार्ब जानो हागौ, माने थाइजा जानो हागौ, एडभार्ब जानो हागौ, थारजा जानो हागौ, आरो नङाबा मा होनदों एडजेक्टिभ जानो हागौ, थाइलालि जानो हागौ, आरो नङाब्ला मा होननानै बुंदों नाउन जानो हागौ। माबे नाउनाव माबे मुंमा जानो हागौ, बेफोरबायदि आरोखि। एबा मा होनदों प्रभार्बसो जानो हागौ, बायदिसिनाफोर ओंथि दिन्थिलांनो जानो हागौ आरोखि। दा बेफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव माखासे खिन्थानो आखायाव लानाय जादों। फारि फारि नोंथांमोना नायलांबाय था। गासैबो होजोबनो हायाखै, नाथाय नोंथांमोना जोबनायाव आं मोनसे बाथ्रा बुंदों। जुदि नोंथांमोना नायै नुजोबासैब्ला नोंथांमोननो थाखाय आङो बेनि थाखाय मोनसे लिंक डिसक्रिपसनाव होनाय जादों। बे डिसक्रिपसनाव हाबनानै नायोब्ला फुल डिटेल नोंथांमोना बे सोदोबनि ओंथिफोरखौ नुजोबगोन। आरो बेखौ आं बर'आव फोरमायजोबनाय जायाखिसै। गासिबो जोबोद बुरजा आरो फोरमायजोबोबा जोबोद गोलाव जागोन। बेनिखायनो आरो जोबोद थाबै बारस्लाय होनाय जादों। एखे ओंथिखौनो होनाय जादों। आं बानायना होनाय नङा, बेफोर गासिबो दंखाजोबो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बेखौ फारि फारि नायलांनो हागोन, नायलांनानै मिथिनानै लानो हागोन। आरो आद्रा जायोब्ला नोंथांमोना आं दहाय बुंखांखाबाय, गाहायनि डिसक्रिपसनाव बेनि लिंक होनाय जादों। लिंकआव हाबनानै नोंथांमोना नायलांबानो नुनो मोनगोन। अब्ला आं आसा खालामदों नोंथांमोना नायलांबाय थागोन।